antarna. Oh my god! Wow! Nay malai ji beautiful ka gaya. Undu hinai ke no. Ayong. Hello everyone, welcome back to my Basumatary YouTube channel. Nam gangni channel ka so fin bare ne thabai. To sayel nga Bibo binanao na aram berai no filai arna ro theu logofor khanai bune thakai Diwali ni amfraya logose berai hegir manalai Kokrajharaw youth festival dong nalai bini thakai ni ese delainasi arna logofor amfray agizang जों फैगासिनो नै रौथा मोनसिगोन ना लोगोफोर ओमफ्राय खानाय बोनोसै ओमफ्राय लोगोसे आयं मोनावबो हाबलांगोन आरोना आयंनो मामाया मायाबा हरफादों आरोना माइब्रा माइरं ओमफ्राय जोसा माइरं ओमफ्राय एसे गाइखेर हरफादों आरोना बेखौनो हाबनानै होलांसै थ' बिदि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ तो चलिए शुरू करते हैं सफैबाय लोगोफोर आयौ नै बियो जोसा माइरं ओमफ्राय माइब्रा ओमफ्राय दावदै ini गाइखेर दं आयौ थिखोनो हाया Интересно, чекали. Hei, hari ini selada. Mangkri. No. Ni hele. Mama kisah dulu. Jaya sana spirit. Sana spirit. Sana spirit muncul. Das sesuatu. sabtaयावसो सिखारनो खादों ओमफ्राय जि बम गावनाय सिला दाखोर सिला सुबाय थोरसि सुबाय मानसि सुमायलां हराव ओमफ्राय सानजौबाय आरो खानायल' खानो केसेर जानो थांदों मामा हरबा केसेर जाना फैना जि रायजालायबाय सामब्राम गुफुर देलायबाय मस्ला जिरलायबाय संलायबाय हांसो खुमब्रा आरो सेरबेनग्राफोर होबावगोन ओमफ्राय नै लोगोफोरा आयं ओरैबायदि ब्रा ओंखाम जानो होथाबबायना जोंखौ दिवालीनि उफाय गैला आरोना जों एसेबाबो जाथारनांबाय कुम्ब्राजों हांसोजों जाना फैबाय आरोना लोगोफोर एसेब्लाबो ओमफ्राय नै दायो सफैबाय पार्लाराव मादैनियाव जोंहानि मादैयानो जाखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जों बिनियावनो बोनो फैखाबाय आरोना ओमफ्राय बोनानै थांसै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम Marina kan ya masih roza mojan tak ke? Zero zaka. Ada sih kan numpir kayak gimana mojan ini dasar.
Ba, ơi. Kala naman. Kala ko naman. Friendly logoफोर खानायखौ सुनानै मादैया दायो क्रिम फुननो नागिरदों आरोना लोगोफोर ल'रियेल क्रिमखौनो लाबाय आरोना आङो मोजां जायोना गाज्रि जायो खिन्थु मोजाङानो मोनो आरोना ओमफ्राय ल'रियेलखौनो लाफिनबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खालामबानो जाबाय मिथियोब्ला जुदि मा क्रिमा मोजां जायो गाबखौ उन्दुथारा बियो गाबलादोंसोना नोङो उन्दुहोनायखाय न' माबा गेसबा होनो खानाय ओमफ्राय दायो होनो हागोन ना लाखाय 3 घन्टा नांगोन 4 घन्टा 5 घन्टा लाखायो औ होनबाथाय हानाय नङा मोनागोन आरो नोंसोर फैनि बिदिनो सोर फैगोन फैनायालाय आं बेसेबांसो लागोन ना मानो लोगोफोर दायो जाबायानो ना स्ट्रेट खालामनाया ओमफ्राय नै फाइनाल लुकआ बेबायदि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय कालार होनाय बायदि नुबाय ससेनिफ्राय खिन्थु जेबो कालार होफेराखैमोन आरोना मालाबाबो सिगांफोरनिफ्रायबो जेबो कालार लागायफेराखै खिन्थु आंनि खानायानो बेबायदि कालार होनाय बायदि आरोना ओमफ्राय मा खालामनो मानसिफ्रा कालार होनाय सानसिगोन आरोना बेखौ ओमफ्राय कालार होआखै लोगोफोर बिराद बेबायदिनो जाथिखा आरोना आंनि खानाया 3 टाइम जाबाय लोगोफोर बेयो आंनि ओमफ्राय ओंखायनो बारा मोजां जायासै सेकेन्ड थार्ड फोरावथ' बारा मोजां जाखाया फार्स्टआवल'सो मोजां जायो उनाव खालामफिनबा बारा क्रिमफोरा बारा नांखायाना ओमफ्राय बेखायनो बारा मोजां जाखायासै आरोना फार्स्टआव बहुत मोजां जायोमोन दायो थार्ड टाइम नालाय बारा मोजां जायासै लोगोफोर माबोरै नुखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना ओरैल' हादों होनबालाय ओरैयो से साबो नोङो गैला बोआलासिनो सिगांनिफ्रायनो देलानायबा मोजां जागौमोन सिगां मोजांमोन ना औ गोलावमोन माने एसे माबामोन आरो बारा स्ट्रेट नङामोन ओंखायनो बोनो लुगैनायानो ओमफ्राय गारजोबनाय बायदि नुदों ओमफ्राय खिन्थु मोजांसिन नुबाय गाननो मोजां मोनसिगोन आरो गोबाय एकदम गोबाबो फैया माने गुसुं खालामाखै मात्र बे बारनाय नाय गाहायाव नाय
मोनोथ' मोनोथ' नै जोंहा मादै पार्लारानो बेनो आरो जोंहानि मादैबो जाखायो नै गुफुरफुरथार आरो गावदांदांनो ओमफ्राय आंहाबो जाखांबाय खानाय हा पकरि जादों बोरै नुखो ओमफ्राय नै खान्दादा थुमफ्रुफ्रु मानसि बायदि जालायलांबाय मा नाम मनिता आंजों एखे जाहां जाहांथारना मनिषा अबाव फरायो बेसेबां क्लास सेकेन्ड इयार बोखांबाय लोगोफोरनि थांसै औ Manisha Basumatary si beautiful kan nama lah ya nama deh beautiful dar oh Gusti bijak nih coba ini lah coba bima aku nama Lai malah si beautiful ka gaya. Oh, Manisha Basumatary. Ikan udang, mari jeng. Besar nang lah, mana? Memati yo. Boleh tu boleh, nong ampai yo rozone ya, saya mabuk pemetakan. बेनि थाखायथ' बोरो आं दायो नङाबा आं बोलामोन लाइक शेयर सब्सक्राइब करते रहो कमेंट भी करो न'आव थाबा बुंहर हाय डिफेंस इधर देखो आयो बोलो बोलो so guys दायो थांनोसै जोङो खानाय बोखांबाय आरो ना ओमफ्राय नै आगैया गारि सालायनो हागोन हायाथाय बे हराव बासाबो नै गंनै दा थांबाय थानोसै लोगोफोर थांगासिनो आरोना नै मालाय साजायदों दिवालीनि साजायदों बाव नै मालाय आमाइमोनासो जा समायनाखाय मोनाबायहाय लोगोफोरनो जि लासै सालायनाय फैबाय खानाया गाज्रि जाजोबनो गिनानै थांबाय थानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेबांनोसै बाय बाय थेंक इउ फर वाचिं